Ini là cái nào này cái ta đi miếng bên nào đang cần nào ăn
गाव थांनानै थासान्दि समखौ जाहाथे मोजाङै सुख गोजोनै जालांनो हायो बेनि थाखाय जुजिनो दा बेवहाय देरहासार जानांगौबा मा होननाय नेपलियना बुंनाय बायदि जाय बोलो गोरा बुद्धिबान खायदा गोरों गियानसिन बे देरहासार जायो ओमफ्राय थिग बेबायदिनो एपिजे आब्दुल कालामा बुंदों देरहासार जानांगौब्ला आर'जआ जोब्बाय लोगोफोर बुजायगासिनो दङ दायो जायखिया गावनि थांखियाव सहैनांगौबा आर'ज जोबनानै बुजायगासिनो दं थांखि जानांगौ रोखा थांखि मा जानो लुबैदों जेनेबा नों आर्ट्स फरायबाय नालाय फोरोंगिरि जानो लुबैदों ना अफिसाव सासे एडमिनिस्ट्रेटर जानो लुबैदों एडमिनिस्ट्रेटर होनोबा एसिएस आइएस बेफोरबायदि जानो लुबैदों ना केरानि जानो लुबैदों ना एकाउन्टेन्ट जानो लुबैदों माबा मोनसे जानो लुबैदों साख्रि जानो बेंकआव मावनो लुबैदों जिखुनु माबा मोनसे दा बेखौ मोनहैनांगौब्ला होसोनांगौ बे थांखि सोर गैया बेखौ गैया जेरै क'क्राझाराव थांनोबा थाबायना थांब्लाबो थांब्लाबो सहैयो साइकेलजों थांब्लाबो सहैयो जायखिजाया सहैखागोन माबा मोनसे लामाजों थांखिया थांखिया बेनो बिसनिफ्राय जाया दोरोदा बे थांखियाव बेखौ फार्म डिटारमिनेसन होनो रोखा थांखि बेनि उनाव मा थागोन ओरैनोथ' खाथिखानांगौ हार्ड वार्क होनदों नाजानाय गोब्राब नों मोजां हालुवा जानोबाबो बिराद खाथिनांगौ बोथोराव गोरोबनानै नोङो मावनो रोङाब्ला मोजाङै हासार होनानै थिग समाव थिग बोथोराव मोजां बाद जोलैखौ लानानै जुदि मावनो रोङाब्ला आबादा जानाय हाखौ नायनानै बबे हायाव मा आबाद जायो बे आबादखौ मावनो रोंनांगौ होमबासो हालुवा हिसाबै देरहासार जागोन नङाब्ला बे मावदामब्लाब्ला जानाय नङा आरो अलसिया जाबाथ' जाखाया अलसिया जानायानो गैजारोङै जानायनि लक्षन ओंखायनो अलसिया जानो हार्ड वार्क हालुवा जाब्लाबो खस्थ' लेखा फरायनायाबो खस्थ' साख्रि मावनायाबो खस्थ' गासिबो खस्थ' ओंखायनो नोंनि थांखिखौ जाफुंहोनांगौबा हार्ड वार्क गोब्राब खामानि मावनांगौ नों फरायसा हिसाबै मोजां फरायसा जानांगौबा बिराद खाथिनांगौ नोंसोरथ' मोजां फरायसा जानांगौब्ला जाबाय होनना मिथिखागौना ओमफ्राय माबायदि फरायब्ला पास जायो माबायदि फरायब्ला मोजां पास जायो ओंखायनो खस्थ' खालामनांगौ फरायनाय समखौ खस्थ' खालामदो सिगां खस्थ' उनाव आराम खिन्थु आगय आरामबा उनाव हाराम आरामाव हाराम ओंखायनो देहा थानाय समाव गोसो थानाय समाव फरायनाय समाव फराय खाथि ओमफ्राय देनां आराम था गावखौ थि खालामनो हानायनि उनाव आराम थाहैनो मोनगोन खाफालाव दंब्ला गोरोबोब्ला ओंखायनो फराय बा लेखा थांनानै थानायनि थाखाय लामा लानांगौ बिनि उनाव मा जाबावगोन एखमबा मानसिया मा जायोनो फैलारबो जायो ओंखायनो फैलार जानानै एखमबा जोङो गोसो बायो एखमबा जाफुङा माबा खारनाव फेल जानो हागौ फरायस्लाबनो हायैयाव फेल जानो हागौ समाय मथे माबा खारनाव आरो लोमजानायाव फरायनो हायाखै जानो हागौ माबा खालामनायाव फर्म फिलाप खालामनो मोनाखै जानो हागौ नाथाय अब्लाबो नाजानाया थाबाय थानांगौ फैलार इज दा पिलार अफ साक्सेस बेखौनो इंराजियाव मा बुंदों पारसेभारेन्स नांथाबबाय थानाय नाजाथाबबाय थानाय होमबा जों मा मोनगोन थांखि गोब्राब नाजानाय ओमफ्राय नांजाथाबबाय थानाय ओमफ्राय मोनसेया मा बे गावखौ फोथायनाय सेल्फ कनफिडेन्स
आंहाबो हाथारनांगौ आंबो हाथारगोन बेबायदि मोनसे फोथायनाय थायो सेल्फ कन्फिडेन्स आमोखायानो हादोंबा आं मानो हाया उमुखायानो रोंगौब्ला आं मानो रोङा बेबायदि आरोखि मालायजों रुजुनानै गावखौबो फोथायनाय सेल्फ कन्फिडेन्स हानाय नङालै आंजों जानाय नङा बेबायदि नङा हाथारो बेबायदि दा बे जाहैबाय नोंनि सायाव ओमफ्राय बिमा बिफायाबो जथेस्थ' मदद होगोन खस्थ' खालामनांगोन बिमा बिफायाबो फिसानि फारसे माने गाइड जाबाय आरो बे बोसोनगिरि लामा दिन्थिगिरि राहानिगिरिया बिमा बिफा दा बिमा बिफायानो लामा देखायो फोरोंगिरिफोर दं माखासे साननो हनो गोरों बुजायनो गोरों मानसिफोर थागोन बिसोरनि गेजेरजों दा नोंहा गोदान स्कुलाव लगायबाय एबाराव गोदान मानसि लोगो मोनसै ना औ गोदान मानसि लोगो मोनसै एबाराव नोंहा लोगोआ आलदा आलदा जानोसै ओंखायनो मोजां लोगोजों लोगो जानांगौ जादों आरो बाथ्रा दं ना होमबा इंराजियाव ए मेन इज नन टु बाय कम्पानि हि किप्स लोगोखौ नायबा गावखौ मिन्थियो नों माबायदि मानसिजों लोगो जादों लोगोआ गावनि गोसो गोरोबनायजोंसो लोगो जायो नालाय ओंखायनो मोजां लोगोजों लोगो जानांगौ फरायग्राजों फरायग्रा नङा होमबा सिखावा सिखावजों सादुआ सादुजों लोगो जाया होमबा बेबायदि आरो ओंखायनो अनेक रोखोमनि लोगो मोनगोन एखमब्ला संग दस जायो होननाया बे सेंग्रा उन्दैफ्रा थांनानै मोजांथारमोन उनाव बबेबा जायगायाव सहैनानै लोगोजों संग दस जाबाय आड्डा मारिग्रा जाबाय निसा जाग्रा जाबाय मा होनो बेखौ आजिखालि बे गिथावथावा ड्राग्स जाग्रा जाबाय जै ड्राग्स जाबाय हिन्जावानो जा हौवायानो जा जादावबाथाय बेखौ गारनो हाया नाथाय जिउआना बरबाद जायो जाय ड्राग्स जायो दा बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जाहैबाय ओंखायनो अनेक